बैसागु दाननि सोलिबाय थानाय समावनो मोनसे बिखा खामथाव जाथाय। जानो हागौ नोंथाङाबो बे खौरांखौ खोनायोब्ला बिखा खायसेब मोनगोन। मोजां मोनलायनायनि दौलेङाव गोग्लैना सानै बर' हिन्जावसा हौवासाया गावनि आगोमा जिउखौ फोजोबना लादों। मोजां मोनलायनायनि दौलेङाव गोग्लैना गावखौनो जिउ फोजोबना लादों 10 थाखोआव फरायनाय सासे फरायसा आरो 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिया। थारैनो मोजां मोनलायनाय लैथोआव गबना जिउनि जोबथा गावखौ फोथैना लानायखौनो नुहुरबाय सानै फरायसाया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय फानबारिनि बरगाव 3 नं लखिजरा गामियाव गावखौनो जिउ फोजोबना लानाय थासारियाव बोखांनो हादों सानै फरायफुबाय थानाय उन्दै बैसोनि सानै फरायसा। खौराङाव मोननाय बादिब्ला बरगाव बुदियागुरि गामिनि 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिया बङाइगाव सिगुनसिलानि 17 बोसोर बैसोनि सासे फरायसुलाजों जानबुंनि गेजेरजों मोजां मोनलायदोंमोन। गोबाव दानसो मोजां मोनलायनायनि उनाव मा जाहोननि थाखाय सोमोनांथावै जिउ फोजोबना लादों उन्दै बैसोनि सानै फरायसाया, बेखौ दासिम खौराङाव मोनथ'वाखै। बे दुखुनांथाव जाथायखौ लाना ओनसोलनि सुबुंफ्रा सोमोनांदों आरो दुखु मोननायखौ फोरमायदों। बे जाथाय जानाय थिलियाव पुलिस बिफाना नुजाथिफैनायखौ नुनो मोन्दों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।